गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैनि भिडिअआ बेमोन नायनानै लादो ओमफ्राय दायो आं गारि सालायनोसै खोरो आंसो सालायगोन कियानिबा जाबाव मा लायनो थांनो माने आयौ गारिफोरखौ जि मैला मैथा लायो आं गारि बायबा जिमान लेथ्रा खालामनानै लायालाय मा लेथ्रा गारिखौ सालायलाङो सोरबा माबा मा होनो आहाथ' बुंनो थाङोबा बहुत बुस्थुआनो गैलामोन बहुत बायनांगौ दंमोन मैयायो एयार रेहमाननि कनसार्टनि टिकेटआ ओरैनो थाबायलै थांनायानो जायासै लावदुमानो मोनफायासै नङाबा थांनाय जागौमोन मिसा मिसि ओरैनो नायालासिनो फैसा थांबाय एयार रेहमाननि कनसार्टखौ सोर सोर नोंथांमोना नायफैनाय कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय दानियाथ' लस जाबाय टेक्लाखौ थांनो होदोंमोन आङो ओमफ्राय टेक्लायाबो एसे लोमजानानै दङ ना बेस्रा थांनो हायासै आं एयार रेहमान फैनायखौ बारा नायनोबो गोसो जायाखै खिन्थु सोरबा नेहा कक्करमोन फैनायबा बांसिन नायनो गोसो जागौमोन आरोना नामा अडिलेसन बायनांगौ दोङो प्राइमार बायनांगौ दोङो जों मा थांग्रोगोन बिपिथा सिटि सेन्टार दारि बनाबा जों फार्स्टआव दारि गाबस्रिं मुसि माबायाव उलुबारि अके दारियानो माथो लावथाराखै माखौ दाख्लै मा बोरैबा सिनहरबाय नै रोङायाव दाख्लै मा जादों मिथिबायना आङो आसुगुर बानायहैजाबाय आसुगुर बानायहैजानायाव आं होनबाय मानोथो बेलेगाव थांबावनो जिहेतु रुद्राक्स मलावनो हाबबाय आं आसुगुर बानायनोसै नोङो खानायखौ सिनजादो होननानै खानायखौ सिनजानायावबा सिनग्राफोराथ' एसे माबा खालामखायो न बुंबायब्रा दादा आपनार ইয়াতে কিবা কিবি ওলাইছে এইকেইটা ঠিক কৰি দিও না बुंनानै माबा माबि लगायनानै 2500 बिल खालामजादो मिसा मिसि आंना बरमायाव मिथुननियाव सिनबा 300 जोबजोबो 300 लायनो मिथुन लुटिजोब्बाय याव जोंफोरासो होनो सानबाबो माथो दाबो जाला आंनि उदैखौबो दुथारनांदों नामा उदै इज बिग No, I have no uday. I have not tummy. So deng saya Ganesh Mondir Mwnfwibai hwnna. Takune dekha koi pagol hoye mon. Mungkin naidw mungkin mata. Wah, नै बिथाङा खानाय सिननानै फैबाय नायनो माबोरै सानदों सिगांथिंनिफ्राय मोजां जायाखै दाख्लै सिनखानायनिफ्रायनो जाथार मोजांसो नुदोंथ' मोजांसो नुदों खानायखौ इदि थिया लाबा मोजां नुयो नां आं नोंनियाव हमथादोसो नायनो सिगांथिं दलद थालाय नों मानो 1 सेकेन्ड दलद थाया मोजांसो नुदों Oh no. मोजां जादों आंखौ होनो हागोनलै ओमफ्राय दायो आंहा मोनसे क्लासनि टाइम जाबाय आरो मोजां जायो दाख्लै सिनखानायनिफ्राय फाननायाखै क्लासाव थांसै आङो नैयावहाय दोनदों गारिखौ ओमफ्राय दा मा होनो क्लास जोबखांनानैसो बायनाय जासिगोन आरोना आं क्लासाव थागोनखाय ओमफ्राय आङो ड्रेस लाबोखादों माने बेबायदि ड्रेस गाननानैथ' थांजाया क्लासाव क्लास माने आं हारसिं बायबाय थागोन नाङा नों बायनाङा आंखौ नि आंनि 1 घन्टाल'सो जागोन ना पेन्टिफोरखौ बायग्रोना बुंगोन आं जोगासिनो मा फालतु मानसिलै नोङो फालतुलै नों मानसिया नों पेन्टिफोरखौ बायग्रोना बुंगोन दे ला एबार आं डेन्जारै गारि सालायलांगोन नाय मोजाङै सेफटि फार्स्टलै बेटा जिबना बिराद बेसेन गोसा Au lagiya जाबाव lagiya ना जायोवाखै ओइथि सिगांथि देखायब्रा माबायसा
गाथ'ना होआ मिथिबाय ना ओरैबायदि हाराम जादा मानसि बिसोरो र' बेटा दसे टाइम बायनो हायो हानाया सिटि सेन्टाराव नोंसोरनिफ्राय थांदो रस्लिन इ फायाखै इ मोनफैयाखै होमबालाय नेट नों आंखौ दोनना फाय मा सरिलै आंनि गारिया मोनफैबा नों आंखौ माहा दोनहैनो होयो आं दोनहैजोबगोन मिथिबायना इमान बिदि जानाङाथ' मानसि जोनोम मोननानै मानो हेल्प खालामनो बायो बुस्थुआ ना गारि गैजायैखाय बोरैबा जायो हेल्प मी आयौ माबा हेल्प जोंहा क्लासा जोब्बाय ओमफ्राय जोबनानै नै लावदुमा लांनो फैदों आंखौ थेंक इउ दे लावदुम लांनो फैनायनि বিয়া হোৱাবিলাক কালিৰ পৰা ধৰব কোনে ধৰব পুলিচে ধৰি কিনে জিয়ালত দিব সঁচা মিছায়ে সঁচা সৰু বয়সত বিয়া হোৱাটো দিব আৰু কালি যদি 18 বছৰ হোৱা নাই কোনোবা যদি বিয়া হৈছে আৰু এইটো আৰু উপায় নাই আৰু জিয়ালত ভাত খাব লাগিব আৰু কেইদিনমান যদি কোনোবা ঘৰৰ মানুহে যদি অবজেকশ্যন কৰে এনেকুৱা আৰু আমাৰ ছোৱালীটো এই নিচি পুরো বয়সটো বলি কলি আর শেষ আর কাম শেষ খতম এটা আর পুরা খাই না কিউই না বুরবা माबा माबि बायनो होननाया आं फैग्रोबायना मोनायानो जालायलाय नों माबा माबि बायना दोनबायबा मा दोनखो चिकेन किबा खायसे मा जाखो किबा नाम कइदो नोंहा मा बायखो नोङो दानि एकजों माने इटु खायदाकेना डाइरेक्ट दि इटु गम पाइकिने इयो जाबाय नोङो सिटी सेन्टाराव नालायसो रानथें मानसि नालाय गाइस नोंथांमोनाबो माने सोरबाफोर थानो हागौ आरोना आंनि भिउवार्सफोर जाय रानथें जाबाबो मालाय लोदो जाया जोंफोर आरो मोनसे मम' जाबाबो उदैया बेसेबा गिदिर जायो आंनि बायसा देनां आंनि गथ' गथायफोरा आंनि बायसा जोनोम जानाङाथोंलै लावदुम बायसा जाथो माने जाबाबो लोदो जायो आरोना नङाबा देनां आंखौ होनगोन ना जा मामान लानानैनो जा आइनि लानानैनो आङो इसे जाबानो मोदोम जायो होनना बुंगोन आंहा दाय जागोन ना बेनि थाखायनो आङो लावदुमनि लाथो होननानै बुंगासिनो आरोना मामाखौथ' फैबा खायसो নহয় এনে বসি না বিদ্যা মাকালি মাকালি ইমো জেলাস করবা করে কইছি জেলাস করবা করে মানে আং মামা গটনি জানে বিরাট গোথাव मोनो ना एकदम বিশ্বাস হৈ গৈছে না না মই জানো ইয়াৰ চেহাৰাটো দেখা পালে মই গম পাও মিছা কথা কই না সঁচা কথা কই যারে বাবা জলদি ইতনা যাম মই ভাবছো আজি কোনি গাড়ী লৈ কিনে আইছি So guys, dayo आङो रुमावहाय मोनफैबाय ओमफ्राय मोनफैखांनानै दायो आङो मा लाबोगोन नोंथांमोननो दिन्थिगोन नै नायकानिफ्राय ओमफ्राय बडी शपनिफ्राय लाबोदों आरोना आङो स' बेखिनियानो बारा जेबो बुस्थु गैया बायनांगौ जास्ट स्किन केयार ओमफ्राय कस्मेटिकनि माखासे बुस्थुफोर आं मोनफा दिन्थिलांगोन नोंथांमोननो किन्तु बेनि सिगां आं नोंथांमोननो बुंनो सानदों जे नोंथांमोना साननो हागौ आरोना जे आङो इमान थान्दायाव मानो बिदि हाफ पेन्ट गाननानै दङ माने गुवाहाटीयाव ना दा गोजांस्राला बुंनो थाङोबा गोजांखौनो स्राला बुंनो थाङोबा आरोना मानो होननानै बुङोबा आं मा मिथिगौ मानि थाखाय गोजाङा माने आं मा बुंनो नागिरदों गावनो मा होनदों जिखुनु गुवाहाटीयावहाय गोजांनाया बिराद खमायबाय ओमफ्राय जोंहानि न'आवहा थांबा खिन्थु गोजाङो आरोना जोंहा न'आव थांबाथाय पुरा फुल स्लिभ गाननो गोनां जायो ओमफ्राय बेयावहाय गुवाहाटीयावहाय दा गरमसै आरोना बारा थान्दा नङा जास्ट एसे मोना बिलियावहाय बाहेरायाव ओंखारलाङोबा बेबायदि टाइमावहाय एसे गोजाङो आरोना स' बाखि गोजाङा एसे गस्लाखौथ' एसे गरमखौ गानना लाबाय ओमफ्राय आङो गोजौआवबो गरमखौ गानबा गाहायथिं गरम गानबाय थानो हाया आरोना अभार गरम मोनो बेनि थाखायनो आं गोजौआवल' बांसिन गरमखौ गानो ओमफ्राय गाहायथिं एसे बार एयार कन्डिसन आरोना स' आङो बारा गोबाव खालामबाय थाला ओमफ्राय एक्चुअलि आं नायकायावहाय बायनो थाखाय मानि थाखाय मोजां मोनो होनबा बिथांमोना नैबेबायदि खानानै हरो
ओमफ्राय जेब्लानोखि आं न'आवहाय फैनानै खेवोबा आं ओरैबायदि फिल जायो जेनेबा आंनो सोरबा गिफ्ट होदो नामा माबा मोनसे सरप्राइज गिफ्ट आं खेवगासिनो बेबायदि मोनो आरोना खिन्थु गावनि पकेटखौ खालि खालामनासो इखौ बायनांदो गाइस आङो न्यूड सेटनि नैबे मोननै हुदा बिउटिनि लिपस्टिकखौ लाबोदों आरोना अलमोस्ट सेटआ सेमानो बाट एसे डिफरेन्ट दङ आरोना स' लास्टावहाय ट्राइ खालामनानै दिन्थिगोन आरोना दिहुनजोबना लाखाग्रोनो आङो ओमफ्राय दिन्थिखांनायखौ सोफिननोसै आरोना स' बेयावहाय जेबो गैला खालि बे लिपस्टिक मोननैया दा उनावहाय आङो दिन्थिगोन आरोना बेखौहाय स' बेयावहाय दोननानै लानोसै आङो ओमफ्राय आङो लाबोदों नै मास्कारा ओमफ्राय आं बे ब्रेन्डफोरनि नामखौ बेयावहाय लिरनानै होगोन आरोना स' बे मास्काराखौ लाबोदों आङो फक्सि आइस इफेक्ट होगोन आरोना बियो स' बेखौबो आङो जुदि माबा भिडिअ बानायो मेकआप टिउटरियेल भिडिअ अब्लाना आङो बेखौहाय फुननानै दिन्थिगोन आरो लोगोसे बिथांमोना आं हुदा बिउटिनि बेफोर लिपस्टिकखौ पारचेस खालामनाया आरो मोनसे हुदा बिउटिनि लिक्विड मेट बेखौबो हरदों आरोना स' बेखौबो आं दा उनावहाय लास्टावहाय ट्राइ खालामनानै दिन्थिगोन ओमफ्राय आङो आइब्र' पमेड बे मा बुस्थु आं ब्लासार लाबोदों आरोना हुदा बिउटिनि ब्लासार लाबोदों आं बे ब्लासारखौ इउज खालामफेराखै दहायनि लिपस्टिकखौथ' आं इउज खालामबाय थायो खिन्थु आं बे ब्लासारखौ हुदा बिउटिनिखौ नैबेखौहाय एबारसो फार्स्ट टाइम आङो इउज खालामगोन आरोना एसे अरेन्जि पिंक ओमफ्राय बेनि सेट नाम्बारा जाहैबाय 02 केरिं करेल आरोना स' नै पेकेजिंआ जा किउटखा जा दाब्लाब्ला नामादि बिदिसो खेवना नै बेबायदि आरोना एखेबारे बेखौ फोनबाथाय आंनि गाला गुलाबि गुलाबि जागलांगोन आरोना बरियाखा खिन्थु फिसाबालाय मा जानो बिराद दामखौ बेयो बेसे लासे मिथिबायना 1850 माय गुडनेस आङो बे आइब्र' पमेडखौ इउज खालामखाबाय थायो आरोना बेनिखौ बे ब्रेन्डनिखौ ओमफ्राय आं सिगां इउज खालामनाय सेटआबो डार्क ब्राउनानो ओमफ्राय बेबो डार्क ब्राउन आरोना आं दा फुनबाय थानाया बेबायदि माने आङो ब्लेक कालारखौ फुना ब्लेक कालारखौ फुनबाना माने आर्टिफिशियल नुयो आरोना स' बेखौ फुनबाथाय गैखाया नालाय आर्टिफिशियलखा अब्लाबो जेनेबा बेखौ फुनबा एसे मोजांसिन नुयो आरोना ओमफ्राय बडि सपआवहाय माखासे मा लाबोदों आं शेम्पु लाबोदों आरोना स' बे शेम्पुनि रिभिउखौ आं बिराद मोजां नुगासिनोमोन ओमफ्राय बेखायनो बे बानानानि आरोना फर ड्राई हेयार एन्ड प्रन टु फ्रिज माने जायनि खानाया एकदम ड्राई बोरैबा गावब्रा जोबनाय ना बेनि थाखायनो आं बेखौहाय लाबोदों आरोना बडि शपनिफ्राय ओमफ्राय नैबेखौहाय आङो कन्डिशनारखौ इउज खालामस्लाय आङो हेयार मास्कखौ बांसिन इउज खालामो स' आङो बेनिनो सिया बाटारनिनो आङो बे हेयार मास्कखौ लाबोबाय आरोना स' एसे एक्सपेन्सिभआनो खिन्थु खानाया बिराद मोजां जायो बेखौ फुनबा ओरैनोथ' आंना खानाया बारा मोजां नंखाया इसोरा माने आंनि खानायखौ बारा थुनानै हरासै आरोना बिनि थाखाय एसे खम जाबाय ओमफ्राय आङो भाइटामिन सि सिराम लाबोदों आरोना बे सबसे दामसिन 3195 इमान टिक्लु बथला आंथ' सानफ्रोमबो फोनो नालाय 1 मान्थफोरल' थाङो आरोना बारा गोबाव थाङा नै आं सिगाङावहाय मोनसे ग्रीन टीनिखौ फोनोमोन भाइटामिन सिखौबो फोनोमोन खिन्थु बडि शपनिखौ आङो भाइटामिन सिखौ फोनफेराखै ग्रीन टीनिखौ फोनफेरदों आरोना ओमफ्राय एबार फार्स्ट टाइम आङो बेखौहाय फोननो नागिरदों आरोना इयावनो बेसेबा थांबाय ओमफ्राय मोनसेया जाहैबाय ब्रिटिश र'सनि आरोना ओरैबायदि मोदोमना आं बेनि एसे गिदिर सिगाङावहाय गोलाव फैयोमोन आरोना बथला स' बेखौ इउज खालामोन ओमफ्राय नैबेयो गोदान फैदों बेयो 1600आनो हमना ला बडि स्प्रे आरोना बिराद मोजां मोनो आङो मोजां बेनि फ्रेग्रेन्सआ ओमफ्राय बेनि आङो सेम बडि लशनखौबो बेनिनो इउज खालामो आरोना आं नोंथांमोननो दिन्थिनो ओरैबायदि मोजां नोंथांमोनाबो जुदि
माने मा आं मानसिया बादुलि नालाय बेनि थाखायनो आङो जै आंथ' सिखारनाय लोगो लोगो दुगैखायो स' दुगैखांनाय लोगो लोगो आङो जै माबा बडि लसनखौ फोनबासो फोनबाय फोनाबा आं बावगारखायो ओमफ्राय खेबसेल'सो फुनो आङो हा लसनखौ स' बेनि थाखायनो आङो माने लसनखौ कमप्रमाइज खालामनो नागिरा आरोना जेनेबा आङो जा फोनगोन खेबसे फोनगोन आरो मोजां दामिखौनो फोनगोन माने मोजांखौनो फोनगोन आरोना मोजां क्वालिटिनिखौ दामि माने एकदम 10,000 20,000निखौ फोनो बेबायदि नङा जास्ट आंनि थाखाय दामि आरोना क्वाइट एक्सपेन्सिभ स' आं बेखौ इउज खालामो ओमफ्राय बेयो आं खेबसे फोनबानो माने मोदोमखौ इदि हुनाय लोगो लोगो जे बेयावहाय इदि गुफुर नुजाया आरोना स' आं नोंथांमोननो दिन्थिनो दायो आङो माखौ फोनो बेजों लोगोसे नैबेयो आरोना बडि लसना बिराद मोजां नोंथांमोनाबो जुदि आंनि बायसा बादुलिबा खेबसेयावनो एक गलियावनो जुदि मोननै सिकार मोनथाम सिकार मोनब्रै सिकार खालामनो लुगैदोंबा नैबे बडि शपनि प्राइसआबो एसेबां बुरजा नङा बाट एसे बुरजायानो 995 आरोना ब्रिटिश र'जनिनो बिराद मोजां बेनि फ्रेग्रेन्सआबो ओरैबायदि मोजां आं माने फोनखांबाथाय माने मोदोमा पुरा मोदोमजोबो आरोना बिराद बरियाखा ओमफ्राय आङो दायो जिहेतु आङो क्रिमखौ इउज खालामगासिनो भाइटामिन सिनिनो दा जितु आङो माबाखौ लाबोदोंना सिरामा स' बेखौनो लाबोदोंमोन आङो बेनि प्राइसआ एसे बारा आरोना खिन्थु क्वालिटिया ओरैबायदि मोजां बेखौ फोनबाथाय माने स्किना पुरा मयस्चराइज जायो आरोना 2,295 रुपिस बिदि लादों स' स्किन केयारखौहाय एसे मोजाङै खालामनांगौ नङाबा बुरिलाङो आरोना मोदोमाथ' मैसो बायदि जालांबाय अब्लाबो एसे मोखांखौ थफ्राखौ एसे मोजां खालामनानै होनांगोन ना स' थेंक इउ स' माच गाइस आं जेसेबांखिनि मा लाबोदों बेसेबांखिनिखौ आं नोंथांमोननो दिन्थिबाय स' आइ होप नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आरो एसे हेल्प जादोंबो जानो हानाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय जोबाखै आं जोबनाय होनना सानदों लिपस्टिक फोननानै देखायनांगौ मोजाङै बावगारखै इनिया जोब्बाय ओमफ्राय एबार आं लिपस्टिकखौ फोननानै देखायनोसै लिपस्टिकआ मोनथामल'सो आं बायसा सोरबा इउटुबार दोङो ना बे बेसा बावगारनाय हुदा बिउटिनि आंनि लिपस्टिकआ ना जि थाब थाबनो जोबो मिथिबायना गाइस जि किउटखा नायलाय कालारा ओमफ्राय आरो मोनसे दंबावो स' नैबे हुदा बिउटिनि जा लिपस्टिक नैबे शेडआ बेयो आं दा फोनबाय थानायानो आरोना माने आंनावहाय पुरना दंखायो बेयो माने आं दा फोनबाय थानाया आरोना ओमफ्राय आंनावहाय बेयो जोब्बाय आं बहुद फोनबाय बे शेडआवहाय आं बिराद मोजां मोनो ओमफ्राय आंखौनो आं समायनाय मोनो आरोना नैबे कालारजोंहाय स' बेनि शेड नाम्बारा जाहैबाय 0842 ओमफ्राय शेडआ जाहैबाय रेन्डेस भोज मेट लिपस्टिक ओमफ्राय नैबेयो एसे लाइटसिन आरोना आं दा लानायनिफ्राय आं दा लानाया नैबेयो ओमफ्राय बेयो गोदान लाबोदों आङो बेखौ इउज खालामफेराखै बेयो जाहैबाय गर्ल्स ट्रिप आरोना ओमफ्राय शेड नाम्बारा जाहैबाय 1761 स' नोंथांमोनाबो जुदि नायनानै मोजां मोनोबा सिटी सेन्टाराव फैबानो जाबाय सिटी सेन्टाराव फैनानै नायका स्ट'राव हाबबानो जाबाय नायका स्ट'राव हाबनानै निउड कालार माने निउड लिपस्टिक लाबारबा नैबे मोननै शेडखौ बायबानो जाबाय मोजां मोनैनि खोथायानो फैनाय नङा ओरैबायसा मोजां आं फोननो अनलायलायदों आं फोननोसै इखो माने बेखौ फोनबाना जा मोजां नुनाय मोनो आं माने स' मोजां नुदों नुवाखै ओमफ्राय नेक्स्टखौ इखौ हुगारनो आङो ओमफ्राय नैबे नेक्स्टखौ फोनगोन आरोना गाइस दायो आं हुगारबाय आंनिया लिपस्टिक गैला आरोना ओमफ्राय आं बेखौ फोनना नायनोसै माबायसा नुयो बेयो एकदमबारे निउड आरोना
नायलाय खोमा नायलाय लिपस्टिकखौ मोजां So guys, next टानो बियो एकदमबारे बेबायदि लिपस्टिकखौ फोननानै थांबाना देलायि बायसा नुयो आरोना बिराद सिम्पोल नुयो नै माबायदि सानदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहर बेखौ मोजांसिन नुदों ना दहायनिखौ मोजांसिन नुदों बेखौ आं फार्स्ट टाइम इउज खालामदों दिनैसो ओमफ्राय बै इउज खालामनाया बेयो सिगांनिफ्रायनो आं बहुत बार इउज खालामबाय नै माने बिदिखौ मोजां मोना आं एसे क्रिमिखौ मोजां मोनो जाय आंनि जाय लिपस्टिकआ माने आंनि लिप्सखौबो मयस्चराइज खालामनानै लाखियो आं बेबायदि क्रिमिखौसो मोजां मोनो आरोना आं बेबायदिखौ बारा मोजां मोना माने बेयो मेट पुरा आंनि डिसेन्ट खोना So guys, नै next shade आं बेबायदिखौ मोजां मोना आरोना आं बेबायदिखौ मोजां मोना दै लानायानो बेस्टमोन So bye bye आं इखौ फुनालै आं इदिनो दोनबाय थागोन आं मा रनो इ जुदि गोमायोना नोंखौ होखागोन इ लिपस्टिकआ मानिलै हुदा बिउटिनि नों मालाबा आं रागा जोंबा इदिखौ बायनानै फैनांगौब्रा होमबा आं मोजां मोनगोन ना गोसोआ ओइ दाख्लै बायना लाबोनाय एयारपर्टनिफ्राय अ इयार नार्सनि इयार मार दाम दाम जोब्बाय 2000 नार्सनिया जोब्बाय बबेथ' नुवाखै आं दोनना हो आं लादोंमोन नै जि थखायो